जोङो बयबो मोनबाय जोंनि मानगोनां बिबिसिनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे गाहाय आलासि स्पिकार मानगोनां एमएलए बिथांमोन गोजोननायखौ बयबो होनानै आफा इसोरखौ आरो बयखौबो कमिटिनि साफ्रोमखौबो कंग्रेगेसन साफ्रोमखौबो हामलायनानै आंनि ग्रिटिंसखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। धन्यवाद साजासे हामनि मानगोनां आफादगिरि मिस्टार हारिसन दैमारिखौ खावलायनाय थाबाय अन्नानै जौस्राङाव फैब्ला मोजां मोनगोन। गिबिसिन थारैनो जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होदों। बिबिसि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि खुंगा 96 बोसोरारि जथुम्मानि दिनैनि बे दथि फारिलाइखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि आरो बिबिसिनि बे ओनसोलाव गोबां खामानि जाबोबाय जाबाय थादों आरो जागोन आं मिजिंथिदों इसोरा बिबिसिखौ आशीर्बाद खालामथों साफ्रोम मावथि मण्डलिनि साफ्रोम फोथायरफोरखौ इसोरा आशीर्बाद खालामथोंसै गोजोन्थों खुलुमबाय। बर' ख्रिस्टियान बर्डनि मानगोनां आफादगिरि दङ मिस्टार सिमसन दैमारि बिथांखौ दसे सम जौस्राङाव फैनानै 2 मिनिट गोजोननाय रादाब लाबोनो हांख्रायहरनाय जाबाय। सोरजिगिरि जोंनि गोथां आफा इसोरखौ हामबाय होदों बेनि गोबांथार अननाय आरो दैदेननायाव दिनै जोङो बे इसोरखौनो खुलुमनो आरो सिबिनो बेबायदि मोजां खाबुफोरखौ मोनदों। आं गोलाव बुंनो इच्छा खालामाखै आंहा एसे गगा मोननाय आरो गुजुनाय जादों माथोखौ हमनो हादों ना हायाखै आं मिथिस्लाबा नाथाय गाराङा जोबोद गाज्रिथार जेबो बुङा होनना सानदोंमोन थेवब्लाबो बे सेकेन्ड खाबु होनायनि थाखाय बिथां बर' ख्रिस्टियान बर्डनि नेहाथारि लोगोसे बिबिसिएनि गाहाय नेहाथारि बिथांनिसिम हामबाय होनानै नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै आरोबाव खनसे हामलायथि बावनानै आंनि गुसुं बिबुंथिखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय। All glory be to Jesus. Hallelujah. আজি এই 96 এনুৱেল কনফাৰেন্সৰ বড়ো বেপ্টিষ্ট চাৰ্চ এছ'চিয়েশ্যনৰ দ্বাৰা আয়োজিত বাৰ্ষিক অধিৱেশনত উপস্থিত থকা আমাৰ সকলো বিবিচিৰ নেতৃবৃন্দ আৰু ইয়াত উপস্থিত হ'ব পৰা বিভিন্ন ঠাইৰ পৰা অহা আমাৰ অতিথিবৃন্দ আৰু আজি আমাৰ আই পিতৃ মাতৃসকল আৰু খ্ৰীষ্টীয় ভাই ভনীসকল আপোনালোকক সকলোলৈ ৰাভা বেপ্টিষ্ট কনভেনশ্যন তৰফৰ পৰা আন্তৰিক নমস্কাৰ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি সঁচাকৈ ভাল লাগিছে ইমান ডাঙৰ এটা মঞ্চত আমি আটাই একেলগে বহি পেলাই ঈশ্বৰৰ গৌৰৱ স্তুতি কৰিব পাৰিছোঁ আৰু মই বিশ্বাস কৰোঁ যে আমাৰ মাজত ঈশ্বৰ আছে আৰু ঈশ্বৰ থকাৰ কাৰণে আমি আজি সকলোৱে আমি একগোট হৈ ঈশ্বৰৰ গৌৰৱ প্ৰশংসা আমি কৰিব পাৰিছোঁ। গতিকে ঈশ্বৰক ধন্যবাদ দিছোঁ আৰু আজিৰ এই কনফাৰেন্সৰ যোগেদি আমি বিশ্বাস কৰিছোঁ যে বিগত দিনকেইটাত আপোনালোকে ঈশ্বৰৰ বাক্য শুনি পেলাই ঈশ্বৰৰ বাক্যৰ দ্বাৰা নিজকে প্ৰতিষ্ঠিত কৰিবলৈ সক্ষম হৈছে আৰু আমাৰ মাজত আমি মাতি অনা আমাৰ নিৰ্দিষ্ট বক্তাসকলে নিশ্চয় ভালকৈ ঈশ্বৰৰ বাক্য পৰিৱেশন কৰিলে আৰু 2 কৰিন্থিয়া 5:7 লিখাৰ নিচিনাকৈ যে আমাৰ যে জাৰ্নি অফ ফেইথ যে বিশ্বাসৰ যি যাত্ৰাত আৰু এখোজ আমি আগুৱাবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ। গতিকে ঈশ্বৰে আপোনালোকক আশীৰ্বাদ কৰক আৰু বিশেষকৈ বড়ো বেপ্টিষ্ট চাৰ্চ এছ'চিয়েশ্যনক ঈশ্বৰে আশীৰ্বাদ কৰক যাতে আমি বেছিকৈ ঈশ্বৰৰ গৌৰৱ প্ৰশংসা কৰিব পাৰোঁ আৰু যাতে আমি ঈশ্বৰৰ ৰাজ্য আমি বিস্তাৰ কৰিব পাৰোঁ। আমাৰ এইটোৱে ৰাভা বেপ্টিষ্ট কনভেনশ্যন তৰফৰ পৰা মই ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। আকৌ সকলোকে প্ৰীতি আৰু শুভেচ্ছা জনাই মই মোৰ গ্ৰিটিংছ ইমানতে সামৰিছোঁ। থেংক ইউ। ধন্যবাদ। जोंनि स्कुल अथ'रिटिया जोंखौ खावलायदों बयनोबो मिथिहोनो लोगोसे जोङो क्लास 11 आरो 12 बेखौबो मोजाङैनो होगासिनो दङ
नोंथांमोना सोरबा एडमिशन लानो गोनां दङब्ला जोङो बेस्ट टु बेस्ट क्वालिटी एजुकेशनखौ होनो आवगायगासिनो दङ नोंथांमोना बे सुबिदाफोरखौ लानो हागोन आरो नोंसोरनि गथ'फोरखौ एडमिशन लाफैनो मिथिहोनाय जाबाय आङो बे समनि थाखाय दैदेनगिरि बिथांखौ हामबाय होदों सिगाङावनो आं मोनसे खामानिसो मावनो लाग्रोनो सानबाय